जिरायनि दुध बायनानै होनाय थाखा गोदै जिरायनि बाथ्रा खिन्थानानै कागज जेरस खालामनानै होनाय उनि कुमिबनि बाहाना दङ जोंनि जागा थांबानोसो कागज पत्राव ओंखाम जिखुनु जागा थांबानो लगे दियो गोदै थांलायनानै के बाyi दा फिरावबो फैलायका आं फसंग साइमान संलिया थांमोननि फालिया होननाय आं आंखा उतरिबो माया आंखा माङा लकासिया आंनि दारानि गोसानदला आं हर फायसादो आं साइमानखा फुकैया आंखा मोननायगोन देबि होनाय बाबा खुलुमनानै गां आं गोसा जोता कामावसिनि आं सिनि कामा खालामनो लुगैया बजागा गथनाखौ बजागा ओंखारबो जरलाम बियो सिगाना होननाय सावता बरहमके कयटायाव खबर मा गानर खाय 10टा बाजिखा हरनि गामि खालामनो Maka agi ke ram naga eksuper ba handa ba. tam rok khalai salai dong Singke iko samung na tangai cai tangai jawa din hajira samung. 니 사적님 뭘 하다가 너 들냐니 Ni senden ba. 아까 신데 오늘 신데 신이 공사 붙고 언럭이나 리샤드고마 모빈 구모바이 빈 구모 이니까 라카데고마 비니 바니 스라이 응드럭 एकमा खंखो बरो दूध पानी हने थांगोनी दूध पानी किफिल पुरो हयतो बताबो तो आबो सागलिया बरो बिउसि कना हयतो बाइक ठगदायनाय नखर कदा आमा हाय समय माय बेलाय किलमे सिनजेके बरो बाइक बाइक फुतेलेनाय जागावनो बरो लागमा आरेका आबनो खराय दिनै दानिया थांगोनी को बिदा आमा सं बिन दं संगो बेलाय खानो खा खामका महाय उंना तंमाया उनि थांका हाबनो आं बिनि मा बाबनो अबनो बरफ जेसुक दुख नांगौ आबसुं नसिम दुख नांगौ एक्सीडेंट नो मुपे जागानो बिन कुमु थे ताबु खारमा सिनजा के तेबो ताबु बिन बाइसे ताबु एक मास नि चराते रिजा बिनि हानक न बाहारिजा बस बिनि साने बाहारिजा अबनो मासाव ताबु खायफानो एक्सीडेंट नि थांकाबा और 9टा 9:30 मुको ताबुक सिनि जारा तंनायरनो अबनो आं सानो मुखुङो हायखनो मा उको साममा थचिनाय जारा ताक तंनायरक नर किसा केयारफुल लिके मालफुंनो बाइक रो चालुंदि जाते सिनि जान नर थैनाय तो थै थाङनो बिनि आमा बाबु बा बिनि जे तंनायरक तेबो माने खरकसा 18 बोसोरनि जरायनो माने तमा जागने बिनि आमा बाबु बमहाय दुख बमहाय बेदना मान आबो आं अनुभव खालामनो खावो गनो हायबागनो आं थैनाय तो थै थांका थांनो जे थांबायका सिनि समग्रताबो सिनि तिब्रा सांतन जतो कुनो जातिनि निफानंतों ओना आं कोने महके मालखौ किसान नाय आकने चालक लायनाय निजिनि लाइफ न जों किसा सिकुन मा खालामनाय ते बमाबो फानि को बसाबो दे चिन्ता खालामनाय जों मा सलिनाय आसंनो आं साइमोना आसंनो समगरना खालामनो बनि हाजोसो खामना आसंनो आं खामदा हानिबागे तिनि खाजेगै अरो आया हानि माफाकिया आं हनि दुतो मिया खबर मानो खबर माननाय नारखानो मिया दिनि मित्री मेंने दिनि फायनाय हायनाय मानाय खाया बै दाबो सिनजा नंनो सिखला बसानो माजावन माने अमनो मनो आं समगरना नंखा खामनो आं